Oi oi. Đây ya tribal थांग्राफोरा. Hi, welcome to my YouTube channel. Oमफ्राय मानोना ट्रिपआव थांनो थाखाय फैसा कालेक्ट खालामदो। ट्रिपआव थांनो फैसा कालेक्ट खालामगासिनो दोङो। माबा थांगोन आरोना जानुवारिनि 3 तारिखआव माइबां थांगोन कासार डिमापुर बर'नि बायखोन्दा नोगोर। दा नायना नोंथांमोननो खिथिलांगासिनो दं फारि फारि। माने ट्रिपआव जाय जाय थांगोन बेयाव दङ एनै मानसिफोरा नायलांनो हागोन नोंसोरो। खिथिलांनि आं जाय जाय थांगोन ट्रिपआव। ओइ ओइ नै या ट्रिपआव थांग्राफोरा। नै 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 ट्रिपआव थांग्राफोरा नैया इसोरनो। ओइ नैयाव कालेक्ट खालामगासिनो दङ। नै ट्रिपआव थांग्राफोरा बहुत मानसि दङ नै इयाव गोजा गोजा है नै मानोना गार्लस बयस जमा लोगो नांना थांगोन मोनसे बास गंसे आरोना। ओमफ्राय बिजा दोङो मानसिफोर गैजोबा दासो माने नाम लागासिनो दोङो जाय जाय थांगोन बिसोरनि नामखौ। नै बिथिं गोजा आदा मोना देसिनजा बुजा बेसेबां 1000 थांगोन फैसाखौ। ओमफ्राय फैसाखौ 1000 करि खांदो जोङो जा गोजानाव थांगोन जेला। ओमफ्राय दा नायलांबाय थादो जों दा अडिट'रियामाव दोङो माने जोंनिया फ्रेसेस सुनु जाबाथाय इयाव मिटिङा बेयो जायो आरोना बे हलाव जायो। बे हल सिङाव खालामगासिनो दोङो जों दा कालेक्टखौ। ओमफ्राय हलखौ खिथिनि आं बेसेबां गिदिर जोंनि माने कलेजनि हला नायलांनो हागोन डाइरेक्ट। नै इसिनि गिदिर जोंनिया इयाव जायो आरोना माबाया हला। वेटिंगालाय स्टेज बे स्टेज बहुत गिदिर हल। जोंनि कलेजआ इथिंगालै नोंथांमोननि खिथिहरगासिनो दं कलेजखौ बिथिंगालै जायो आरोना कलेजआ बिथिं। इसिनि गिदिर हला नै जोंनिया इसिनि गिदिर आरोना गुवारथार। सिङाव हले बम गिदिर दै तामुलपुर हायार सेकेन्डारि अडिट'रियाम रुम बियो नायनो हागोन नोंथांमोना। जोंनिया ट्रिपआव तामा मजा जागोन ना। मायाव थांगोन जोङो? माइबङाव थांगोन जों। माइबं थांगोन जों माइबं। नोंथांमोन माइबंनिफ्राय मा जायगा? डिमापुर कासार बर'नि बायखोन्दा नोगोर थांगोन। नोंथांमोना नुगोन आंनियाव भिडिअ जाय जाय साबसक्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना। माइबं डिमापुर कासार बेखिनि जायगायाव थांगोन जोङो। बहुत मोजां के ब्लगिं बानायगोन आङो नोंथांमोना नायनो हागोन। आं जायगाफोरखौ खिथिजोबगोन बर'नि बायखोन्दा नोगोरखौ। फैसा कालेक्टआ बैथिं जागासिनो दं बिथिं जागासिनो दं फैसा कालेक्टआ। ओमफ्राय दा मानसिफोरा थांगोन 50 थांगोन आरो 49 50 45 बिदि थांगोन जोङो स्टुडेन्टफोरा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार लोगो नांना थांगोन। ओमफ्राय एसामिस लांनाय नङा जों अनलि बड' स्टुडेन्ट थांगोन जोङो। नायनो हागोन नोंथांमोना थांनायाव ट्रिपआव आं ब्लगिंखौ मोजाङै खालामहैगोन थांनानै नाजागोन आरोना मोजां खालामनो। लोगोफोर नायलांबाय थादो। ओइ ट्रिपआव थांग्राफोरा मिटिं खालामगासिनो दं नायनो हागोन। बिथिं गार्लसफोरा बारा गैया बयसफोरा बांसिन जागोन। अनलि बयस जागोन बांसिनानो। गार्लसफोरा खम जागोन आरोना 8 जनफोरल' जागोन। गार्लसफोरा अनलि 8 बयसफोरा जानो हागौ 30सो। जाय जाय ट्रिपआव थांगोन माने मानसिफोरा 20 गासै टटेल 25 जाबाय मानसिफोरा। आरो जाय जाय दंबावो कर'ना कालेक्ट खालामगासिनो दङ 25 जाबाय 25 जाबाय स्टुडेन्टफोरा टटेल। ओमफ्राय दा बेसेबांसो बारायबावगोन मिथिया आरोना। मोजां मोजां सेंग्राफोर लोगो मोनगोन आंनि माबायाव चेनेलाव साबसक्राइब खालामना ला। ओमफ्राय बेल आइकनखौ थुनांगौ शेयार खालाम। स्टेजआनो बेनो
स्टेजआ जोंनि माबानि कलेजनि स्टेज ओमफ्राय हल इयो ओमफ्राय डान्स जाबा मोसाबानो जायो इ प्लेसाव जायो ओमफ्राय ट्रिपाव थांगोन आरो ना जानुवारिनि 3 तारिखआव थांगोन जोङो हटेल बेसेबां थांनाय जायो मिथिया ओमफ्य थांगोन नोंथांमोना नायलांबाय थानांगोन डाइरेक्ट बाजेटार भिडिअ जोंनिया ट्रिपाव थांनायनि लिड लाग्रा आदायानो सोरबा रायलायगासिनो दङ दासान्दि बेनो जोङो माने दैदेनगोन आरो ना गोजालांनानै जानाय लोंनाय बेरायनाय बि माने लिड लागोन आरो न' जोंबो गासै स्टुडेन्टखौ बियो मेना बिसो जोंनिया सुदेम सार बसुमतारी आदाया जोंनिया लिड लागोन जोंनिया इयो ओमफ्राय नै नैथियाव ओइ माने खारदों खारबाय इयो लाजिनानै ओमफ्राय दा फंनैसो बुंनो हागोन इयो खोनासंनो हागोन दसे उनाव बुंगासिनो दोङो लोगोफोर आं नै मबाइलजोंनो ब्लगिं बनायो नै मबाइलजोंनो ब्लगिं बनायो आङो ओमफ्राय दा इ मबाइला नैयाव बाहाय हामा जाना दोङो आरो ना ओमफ्राय नैबे इयारफन सोग्राया हामा जाना दोङो नैबे ओमफ्राय दा इखो दा फाहामनांगोन फाहामखांनायनि उनावसो जा थांबा माइबाङाव थांबाथाय बनायगोन आरो ना ओमफ्राय इ हामाबाथाय लोगोजों बनायगोन आङो उपाय गैया दुखिया मानसि इ मबाइलजोंनो बनायनांगो रियेलमि 3 लोगोफोर मा बुंबावनो आरो इदिनोसै लोगोफोर नायलांबाय थादो ट्रिपाव थांबाथाय खिथिगासिनो धामाकेदार ब्लग जागोन देखते रहेना ट्रिपाव थांग्रोगोन डेटखौ खिथाखांबाय आङो आरो नों बाहाय बुंना होनो नामा मा बुंनांगोन जों थांगोन आरो ना जों माने जमा थांगोन ओइ सुदेम गैला डाइरेक्ट जोंखौ बासाव दैदेनग्रा एबा लिड लाग्राया जोंनिया फंनैसो बाथ्रा बुंगोन माने जोंखौ गोजान लांनानै दैदेनहैगोन आरो जेरै मेरै खारनो होआ नङाबा गोलैलाबायगोन ना गथ' फिसा गोजा जोङो थाबायग्रा दाबो बेनिखायनो आदाया जोंहा दाबाय फंनैसो बुंनानै दे बुंनांगौ आदा गोसा बुं ट्रिपनि बागै ना थांगोन ना ट्रिपनि बागैनो बुंब्रा दा आं माइबङाव थांगोन माने दैदेनगोन आरोखि आं बुंयो एसे माने बड'लेण्डनि एसे लिडार हिसाबै बड'लेण्डनि सेक्रेटारि आरोखि आं दिस इज केमेरा माने दा दैदेनगोन माने माइबङाव थांगोन माइबां बर'नि थांगोन जायगा 3 तारिख जानुवारि दिन बर'नि रायजोमोन बियो देखायनोसै एम आइ एल मोनजोबखायोना बड' स्टुडेन्टफोरा मिथिखाजोबो एम आइ एल मोनजोबखायो बे माइबां कासारनि बागै मोनो सोमदोन जोहोलाव बेफोरखौथ' फरायना मोनखाजोब्बाय जायगा आरोखि जायगा बेफोरखौ दा थांनायदो देखायनोसै ट्रिप हिसाबै नोंथांमोनाबो देनां थांनो हागोन आरो ना न' थांनो हागोन बर'नि जायगा थांखानांगौ नङा होमबा थांनांगोन जायगा जोंनि फुराना मोना दे होमबा बुंखांबाय नोंसोरथ' मिथिखायो एम आइ एलथ' फरायना मोनखाबाय नोंसोर जाय बड' स्टुडेन्ट बर' मिडियामाव फरायदो नोंसोरथ' मिथिखाबायना बेयावनो थांसै जोङो खिथिगासिनो दोङो नायलांबाय था जानुवारिनि 3 तारिखआव थांगोन जोङो दे लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै आरोना ओमफ्राय डाइरेक्ट आंखौ 3 तारिखै आङो थांगोन ओजा ओमफ्राय मा तारिखै हेगारनाय जायो मिथियाना भिडिअखौ उनाव हेगारगोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओजा डाइरेक्ट माइबां कासार डिमापुर माइबा माइबि जागा बाय बाय लोगोफोर नेबाय था चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरो लाइक शेयार कमेन्ट या लाइक शेयार कमेन्ट खालामनांगौ दाबाव लोगोफोर बर'सो जोङो बर' हेल्प खालामनो हायाबा सोर खालामनो करतो साबसक्राइब बाय बाय It's caught in the crossfire.